आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जों गामियाव थांगासिनो आं आरो आमाइजों बबे गामियाव थांगासिनो मानो थांगासिनो नोंथांमोनखौ लामा ससेयाव खोन्थालांगोन स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो लोगोफोर दहाय भिडिअनि स्टार्टिंआवनो बुंखादोंमोन आङो दायो खोन्थागोन होनना बबेयाव थांगासिनो जों दायो गामियाव थांगासिनो बागानपारायाव जोंनि गोदान मिउजिक भिडिअ शुट खालामनो होननानै थांगासिनो जोङो मोनहैयाखै एसे सम दंबावो नायबाय था नोंथांमोना फाइनाली जों गामियाव मोनफैबाय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ बिहाइन्ड द सिनफोरखौ नोंथांमोननो दिन्थिसिगोन भिडिअ'थ' आरो बेसि दीघलिया नखरो नेखि आरो जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना हो थेंक इउ सो माच नायनायनि थाखाय बाय